Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव रायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर जोंना बड' फिल्मनि सायाव ओमफ्राय एबारहाय जोंना बड' फिल्मनि सायाव मा सिनेमा गोदान फैनो नागिरदों बेनि सायाव आं फंनैसो नोंथांमोननो खिथाहरनो नागिरदों ओमफ्राय जोंनाहाय रबि नार्जारिनि फिल्म शुटिं जागायजेनबायानो ओमफ्राय बे फिल्मा जाहैबाय थैसाम पार्ट 2 ओमफ्राय थैसाम पार्ट 1 खौ जों 2012 आवनो नुनो मोन्दोंमोन ओमफ्राय नोंथांमोना बांसिनानो गोबांथार मानसिया नुखादों ओमफ्राय नैबे थैसाम पार्ट 2 नि शुटिंखौबो जागायजेनबायानो नोंथांमोना नैबे निउसखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन ओमफ्राय रबि नार्जारिया मा बुंदों नोंथांमोना बे खोनासंना लाबोजाबाय ओमफ्राय फार्स्टआव आं खिथाबावनि मा होनो जोंना एक्टरफ्रा सोर सोर दं होनना बुङोब्ला मनालिसा गेमस्रिमोन बिसोर दंजोबो ओमफ्राय नोंथांमोना रबि नार्जारिया मा बुंदों नोंथांमोना बे रबि नार्जारिनि बुंनाय भिडिअखौ ससे नायना लादो बेनि उनाव नोंथांमोनजों लोगोसे बिदिबा नायना लादो लोगोफोर दिहुननो गोनां थैसाम पार्ट 2 जेनाखि थैसाम पार्ट 1 आ जोंहा 2012 आवहाय ओंखारदोंमोन गोबां रायजोफ्रानो अनसायदोंमोन दा रायजोफोरनि अनसायनाय मोननानै दा आं नै गेजेर ससेयाव बिदिनो लकडाउनबो थाबाय आं बोसोरबासो गेप्स थानायनि उनाव दा थैसाम पार्ट 2 बानायनो नागिरदों दा थैसाम पार्ट 2 आवहाय आर्टिस्टफ्रा गोबाङैनो थागोन दा मनालिसा हजौary दाख्लैसो जोंहा बिसानि बेस्ट एक्ट्रेस मोनदों आरो लीना बसुमतारी बेस्ट सापर्टिं रल मोनदों दाख्लैसो एवार्ड मोनदों आरो लोगोसे थागोन जोंहा गेमस्रि दैमारि दैमु बर' इसा बसुमतारी आरो कमेडि हिसाबै प्रेक्टिकेल अनिल आरो लोगोसे जोंहा भिलेन हिसाबै जोंहा ओरै रुबुल बर' बिथाङा दाख्लै माने बेस्ट फिल्मनि बेस्ट भिलेन बेस्ट गुन्दा हिसाबै एवार्ड मोनदों आरो कमेडियाननिबो मोनदों दा बिथांमोना आंनाव एक्टिं खालामफैगोन आरो गोबां आर्टिस्टफोर दंबावो बिदिनो जोंनि लकेलनि गफुरनिबो थाबाय आरो जोंहा ओरै गगामुगनिफ्राय आदै थैसाम जिथु पार्ट 1 आव दंमोन लंकेश्वर बसुमतारी नैबे आदैयाबो जोंनाव पार्ट खालायगोन बिथाङा बै समावनो गोदोना दान्सबो जादोंमोन अब्लाबो बिनिनो माखासे एक्टिंफोर नुबावगोन आरो लोगोसे जोंहा लकेलनि गोबां दंबावो आमायसि बेरेमोदै दं आरो जोंहा सिंगार हिसाबै मुंदांखा देंखोगिरि जोंहा ट्रेजेडिनि फुंजा मोसाहारि आरो सोमखोर नार्जारी गोबां जोंहा सिंगारफोर दं आरो लोगोसे जोङो दा फैबाय थानाय जोंहा मुभियाव जों थैसाम पार्ट 1 आव जाबायदि खालायदोंमोन बिनिफ्राय जों बांसिन साबसिन खालायगोन होननानै सानदों आरो लोगोसे जों टिमा बर'आव नोंथांमोना नैबे रबि नार्जारिनि बुंनाय भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय रबि नार्जारिया मा बुंखो नोंथांमोना मिथिखाबाय ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसआ सोर जागोन नोंथांमोना बेखौबो मिथिनो मोनबाय ओमफ्राय दानिया नोंथांमोना नायनो थाखाय रेडिल' जाना थादो ओमफ्राय बबे प्रडाक्सननिफ्राय दिहुनजादों बेखौबो मिथिनो मोनबाय ओमफ्राय थेवबो आं नोंथांमोननिसिम खेनसे खिथाबावसै बे थैसाम पार्ट 2 आ आर.एन. प्रडाक्सननिफ्राय दिहुनजागोन ओमफ्राय नोंथांमोना बे सिनेमाखौ नायनो थाखाय रेडि जाना थादो आरोना ओमफ्राय आर'ज खालामदो जाहाथे नैबे थैसाम पार्ट 2 आ मोजाङै मोजां शुटिं खालामनानै मोजाङै मोजां रायजोफोरनि गेजेराव थाबैनो देखायनो हानाय बायदि ओमफ्राय मिजिंथिबाय थैसाम पार्ट 2 आ बयनिबो गोसोखौ बोनो हागोन होननानै ओमफ्राय लोगोफोर आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोनहा भिडिअखौ हाजासे शेयार खालाम मानो होनना बुङोब्ला आंनो दा मोनसे हेल्प नांगौ नोंसिनि थाखाय मानो होनना बुङोब्ला आंनो गुगोल एक्सेस फैनो थाखाय दा गोबांथार मा होनो भिउसआ एसे खम फैदों मानो होनना बुङोब्ला भिउस खम फैयोब्ला मा होनो इउटुबनिफ्राय डलार हाबनाया खम जायो नालाय ओंखायनो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय जाहाथे भिडिअखौ फुरा नायनानै भिउस लाबोनो हायो नैबे आंनि भिडिअआव ओमफ्राय भिउस फैबासो डलार फैयो नालाय डलार फैबा ओमफ्राय जोंनो दा ओरैनो नैबे गोदान आपडेट जानायजों दा जोंनो गुगोल एक्सेस फैनो थाखाय $8 नांगौ बेनि थाखायनो $8 जानो बारा नांला आरो बारा बुरजा नांला ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै भिउस बुरजा लाबोनो हायो ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय